Sorry. खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथेदे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनियावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय माने सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थुदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नायनाय लोगोफोर आंना फिसालाया बिसनायाव उन्दुनो हायिनि आरो बाहेराव फैनानै नै फ्लराव माबायसा गुसु उन्दुखो कारेन्टफोराबो थांलाय फैलाय नालाय उन्दुनायफोरानो गद जाया बेसेरा ओमफ्राय नै हायावनो बिराद मोजां सेल सेल टेनसन फ्रि उन्दुगासिनो आरो नै थाम्फैया हाबबा मा जागोन बाबा इनो थाम्फैया खाथियाव मानलागासिनो नायनाय बाबा दसे उन्दुथोसैहाय दा आरो बोखांना लांबाथाय माबायासो निनासो माबा पुरा जानाय नङा दे उन्दु दे साननैसोआ माइ गायबाय थानानै फिसासा बारि बाहागानावबो हाबनोनो टाइम गैयि जालांदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय एसे नायस्रांनोसै बोरै जाना दं मैगं थाइगंफोरा फाथोआबो जि मोजां जाना दंसोहाय एवजाथावथावनो बरियानो ओमफ्राय लोगोसे बानलुआबो थायनो हमदो आरो नै थाइफा थाइनै अखाजो मा बांखाजो अखाथ' इदि बांद्राय गैया अब्लाबो मोजां जाहांदो भिन्दियाबो जि मोजां रज'खुमाना दङ नैबा गावदांनो समायना फिसासा बारि बागान लकेल थाइसेल'मोन जागोन दे थाइसेयानो मेल्ला बोरायजो बुरैजो जागोन दिनै अमानि थाखायलाय इखौबो अमानो होगोन मानसिनो ओमफ्राय अमानि थाखाय मा खाखो इयो खांखिलर दङ खांखिलर बिलाइ बहुत जागोन दे बहुत मैगं दं इयाव नंगौ मानसिनिबो अमानिबो दिनै दे ओइनो जोगोनारा मोनलायलांबाय जि बरिया मोनफ्रुजोबना दङ अमा माबा माखाया जोगोनार माखाया ओमफ्राय बिजौआबो जि जाखुमाना दं माथो लकेल मैगं फाननानै सदा होयो आंना बोराया रसमा बायदि खारनाङा होनलायबावबायसो बोरायाबो जादजासो होनथारोहाय मबाइलाव नुबायना लोगोफोर बिराद माने मबाइलाव रसमानिल' दावराव जागासिनो दंना ओंखायनो माने रसमा बायदि खारनाङा नोंनो लकेल मैगं फाननानै सना होगोन आंना बोरायाबो जि हागौ आंनाबो बोरायाबो नायदों लोगोफोर खांखिलरफोराबो ओरैबायसा थायदो दासो लोगोफोर दाम गैया लोगोफोर जोंनिथिं सेरसेयाव 15 थाखाफोरावनो मोनलाबायो ओंखायनो माने बोराया रागा जोंनानै फानहैयाखै आरो अमानोसो रुगासिनो आरो खाथि खालानि मानसिफोरनो माने रानना हरगासिनो आरो जाति खुरमा बस्तिफोरनोलाय जि थायदो ना लोगोफोर फिथाइफोरानो बोलाबानो मोनो ओरैबायसा थायदो बानलुआबो मोनफ्रुजोबना दं खाननोनो सोलाबाखै माने माइ साइ गायनाय ना एखे दिनाव माने बिराद माइ गायनाय ओंखायनो माने बारियावनो हाबनो सोलाबा बिराद थायदो नै खांखिलर माखा लोगोफोर आरो ख्रि फिथाइ लाबावदोसो इयो माखानै गिदिरबो फिसाबो ओइनो मोनफ्रुलाजोबनानै दङ बानलु फिसायाबो मोनफ्रुजोबना दङ नै लोगोफोर खानोनो मोनाखै समखौनो मोनाखै जिहेथु नै लोगोफोर माबायसा दाउआसो जालांबाय नै हाग्रानि दाउ माखाया गोमोन माखाया सिरिलाजोब्बाय नै हायाव लोगोफोर ओइनो खानोनो टाइमानो मोनाखै आरो नै लोगोसे बानलु गिदिरफोराबो माने बानलु गिदिर माखाबो मोनफ्रुजोबना दङ नायनाय गोज्जाल' जाना दं जागायानो दिनै माने बेलासियाव एसे फ्रि टाइमावनो माने आलौ मोननाय माखाखौ खास्रांनानै फोराननो ओरै होननानै खाना दोननोसै र' आं लोगोफोर मानो होनबाथाय दसे टाइम मोननायावनो खायाबा जाया नालाय ओमफ्राय आङो माने बानलुखौ गोमोनखौ खानानै लानानै फोराननोसै आरो दिनैथ' बेलासियाव माइ गायनाय आरिनायबो गैथ'थारा नालाय थांथ'ला आं माने लोगोफोर माइ गायनो बेलासियाव आलौ गोमोनखौनो दाउआ जास्लायस्लाय माने खानानै फोरानना दोननोसै आरो नोंसोरबो मोनजानानै मोनजायै बायदि एकदम खायसोथारहाय दासो माइरंआनो एसे गोबां होखांबाय माने एसे खायसो बेलेगाव थां मोनानि ओंख्रिया ओंखारलायबाय नै लोगोफोर लकेल मैगं मुलि होयो एकदम न'निनो मा होनो तिता काक्रेल ओमफ्राय खांखिलर ओमफ्राय थाइबें दा मोनानि खाजाया ओजोंहाय माने नै बोराया अमानि आदार जगार खालामगासिनो गोमोन मानि होफागोन फैगार गोमोन मानि जायो नामा सोरबा अयखौ गारनो हाया मायो खारना गैसना अमा
फिसि जाहोगोन आं होननाय मालाया मा होनो आंना बोराया खारनाङा गैसना अमा फिसि फिसि मोसौ फिसि फिसि जाहोगोननो जारलासोहाय खाराय खारा जोंखौलाय सोर लांबाय बायनोसै बुथेथे बुलबलबलाय दासान्दिथ' एकदम नायजाथारा माइ गायनानै खालामाबा खालामथावा लोगोफोर ब्लगखौनो माने अब्लाबो माने एकदम खालामथारो आं लोगोफोर मोखांफोरानो नायजाथारलाना एकदम माइ गायनानै साननैसो बिराद गोसा सान्दुङा नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ ओमफ्राय माने महरफोरखौ दा बुंसै आरोना सान्दुं गोसानि महरफोरखौ सोर लांनो जोंखौलाय सोर लांनो महर गैया मुस्रि गैया बुथेथेखौलाय बोराया मा ओंख्रि संना दोनखो बेखौनो थेब्रे जालायनोसै आरो बोरायनि आखाइनिफ्राय लोगोफोर दैज्लां दिनाव दासान्दि बोरायनि सङै खावै संनाय खावनाय मोनजानानै एकदम एसे फुंबावसिगोन लोगोफोर जि मोजां संखानानै हायखांलायनाबो दोनबावबाय नै लोगोफोर आंना बोराया बा लोगोफोर नै मैथ्रु बिबारजों नाजों बरिया संना दोनदो लोगोफोर खारदै होनानै मोदोमफ्रुनो रोंमारगौहाय हौवा मानसिफोराबो गोसो जाबा रोंगौ आरो ओमफ्राय दा आङो माइ गायनो थांदो जिहेतु ओमफ्राय माने बोराया उपाय गैयियाव संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसे ना बिदैबो एवना दोनदो दाउदैबो लोगोफोर इसाननैसोआ बिराद माइ गायनायानो गायनाय लोगोफोर रेस्ट गैया आरो माने कुनु मालायनि भिडिअ नायना हरनायनि बा मबाइल नायनायनि कुनु माने टाइमानो गैया ओमफ्राय माने दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो दासो मोनफैदों लोगोफोर माने दिनै फुङावनो जोबदों आरो माइ गायनाया मैयानि एसे माने आद्रा दंमोन आरो बेखौ माने कमप्लिट खालामनानै फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने बेलासियाव थांनाय जागोन ना जाया नायनोसै बेलासियावबोथ' बेलेगनाव थांबा थांजागौमोन ओमफ्राय दा न'निया माने कमप्लिटलि जोब्बाय आरो मैयानि भिडिअ आरो लोगोफोर मैयानि भिडिअ होदोंमोन ना आङो बे भिडिअ माइ गायनाया माने एसे थाबोदोंमोन बेयो माने कमप्लिट जाबाय ओमफ्राय फैबाय न'आव दायो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो लोगोफोर ओरैबायसा गरम बोथोराबो ओमफ्राय अखायाबो बांद्राय गैया लोगोफोर जोंनिखै ओमफ्राय लोगोफोर माने आं दासो जास्ट मबाइल एसे बेखेवनायावनो ओरैबायसा भाइराल जाखुमाना दङ आरो लोगोफोर मबाइल सिङावबो माने आं माने मबाइलखौनो नायथाराखैमोन नालाय लोगोफोर सोलाबाखैमोन जिहेतु ओमफ्राय नायनाय लोगो लोगोनो भाइराल भिडिअ माबा रसमा कमेडियान खालामग्रा बै रसमा ब्रह्मआ मालाय खारलायबायनो खारखो ना गोमानानै दं दा मा मिथिगौ मा टेनसनाव खारखो मा टेनसनावबा गोमानानै दङ ओरैबायसा भाइराल नुबाय आं लोगोफोर फेसबुक बोलाबाबो रसमा ब्रह्म आरो इउटुबाव बोलाबाबो रसमा ब्रह्म लोगोफोर मा जाबावगोन बे दैज्लां दिनाव हाव गरमाव बांसिन माने खारनायनि हदाव आरो बांसिन गरम जाबावो बोथोरा ना मा होनो लोगोफोर माबा मबाइल रायजोआव लोगोफोर मबाइल रायजोआवसो रे ससियेल मिडियायावसो गरम जायो लोगोफोर ओरैबायसा बोथोरावथ' ओरैनो गरमखा आरो ससियेल मिडियायाव ओरैबायसा गरम जाखांना होयोना लोगोफोर बे दैज्लां दिनावखि बेफोरबायसा खारदाव बारदाव माइ गायनांगौ फुनांगौ लोगोफोर जोंफोरा माइ गायना फुनानैनो मबाइल सबाइल नायनो सोलाबा सोरनिबा भाइराल भिडिअबो नायनो सोलाबा नै आं दासो माने जास्ट भिडिअ मोनसे नायदों आरो ओरैबायसा भाइराल भिडिअ आयै नै खारलायबायनो नै आमखायाव दङैनो बेंगालर दङैनो ओरै होननानै आरो ओमफ्राय बाथ्राया नंमारगौना नंमारा आंबो माने जास्ट माने दासो नुसनदों नालाय लोगोफोर बेखौनो माने ब्लगनि गेजेराव आंबो एसे लोगोफोरजों सेयार खालामनो ओरै होननानै भाबिबाय आरो ना मा होनो लोगोफोर माने जेबो माने गाज्रि साननाङा आरो ना कन्टेन्ट गैया मा गैया इफोरबायसा लाबोयो मायो इफोरबायसा दासान्दै लोगोफोर मानो होनबाथाय जोंहा दा बिराद माइ गायनाय फुनाय लोगोफोर ओरैबायसा फर जादों ना माने मबाइलखौनो नायनो सोलाबा आरो ओमफ्राय दासो माने ओरैनो एसे नुज्रांनायावनो फंनैसो बखिनो होननानै सानलायबाय आं लोगोफोर आसलथे मानसिफ्रा मा जामारदों मानो खारदों मानि जाहोनाव खारदों जोंबो दाबो मिथिना हमनानै मोनलायलांला मानि थाखाय खारदों बिथाङा माने फेसबुकफोराव होयोमोन आरो खायफा भिडिअसफोराव ओरैबायसा दुखु मोदै गलायनायनि दुखु भिडिअफोर होयोमोन आरो माने हिन्जाव माहारिया मानि थाखाय खारो मानि थाखाय मा जायो मा समाव मा जायो इफोरबायसा माने सानसेखालि माने भिडिअबो नुदोंमोन आं बिथांनियाव मानि थाखाय खारो ओरैनानै माने जौ लोंनायनिबो खायसे हौवाफ्रा जौ लोंनानै दावराव खालामनायनिबो माने खारो इफोरबायसा बहुद बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन आरो जानो हागौ बिथांनि
बिथांनि माबायावबो लाइफआव बेफोरबायसा माबा मोनसे दं ओंखायनो खारदों जियानो जादोला उनाव माने मिथिबावसिगोन आरो मा जाहोनाव खारदो नोंथांमोना ना सोरजोंबा हौवाजों हाबा जाहैदों ना ओरैनो गोमानानै दंथ'यो दा इखौ माने क्लियार माने मिथियाखै आरो लोगोफोर मानसिखौलाय नायनायाव खारथावथावा बायसा सानोमोन आरोना लोगोफोर बेफोरबायसा जाथावा नुयोमोन आरो भिडिअनि गेजेरजोंबो माने पेजफोरावबो माने बिथाङा बुङोमोन आरो बेफोरबायसा आं माब्लाबाबो जाया ओरै होननानै आरो खारा ओरै होननानै कमेडि खालामोमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय माने बिहा माने हिन्जावसा गथ' 9 बोसोरनिबो दङ आरो लोगोफोर ओमफ्राय माबोरै जाखो माबोरै माखो जोंबोथ' दा जेबो माने क्लियार मोनाखै आरोना लोगोफोर आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना गावनि फिसा गावनि न'खर बिनाखौ सापर्ट होग्रा थायो बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों स' गोबाङानो बुङो जे आइजोफोरा मानो न'खर गारै बा फिसाय गारै बा फिसा गारै खारो स' बिनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोदों गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय गोबां आइजोफोरानो माने एखे जाया आरोना एखे प्रब्लेम बा एखे डिजाइननि जाया गासैनाबो आलदा आलदा प्रब्लेम बा आलदा काहानि थायो नङा होनब्ला सोरनाबा न'खराव फिसायजों सै खालामजानाय आरो सोरबाबा आइजोफोरा गावनो हारसिङैनो गोसो जानानै बेफोरबायदि जानाय आरो सोरबाबा बिराद गोबां माने प्रब्लेम थायो स' बिनि सायाव आं दिनै बुंगोन सोरनिबा न'खराव ओरैबायदि दङ जे फिसाया मा नांगौ मा नाङा संसार जानायाव मा जोबदों मा जोबाखै बेफोरखौ जेबो उदिस लाया गारा जौ लोंनायजोंनो दिन थांग्रा सोरनिबा न'खराव दङ गैया नङा दंथारो बियो जोंनि बर' हारिनि न'खरावनो आं गोबां नुबोबाय बेनि बेलायावबो गोबां प्रब्लेम जायो आरोना जौ लोंनानै न'खर दानो रोङै न'खराव मा जोबदों मा जोबाखै बेफोरखौ उदिस लानो रोङै हिन्जावा माजों थांनानै दं माजों गोजोननाय दं बेफोरखौ थाल लानो रोङै फिसा फिसौ फरायनाय लिरनाय जेबो उदिस लानो रोङै नैबेबायदि हौवाफोर दङ बेनि बेलायावबो हिन्जावफ्रा गोबां गोसो बायो सोरबा हमथानो हाया कन्ट्रल खालामनो हाया जायो जेखौ आं बुंनो सानो न'खराव प्रब्लेम जाबाबो न'खराव रां रुफा थाखा फैसानि प्रब्लेम जाबाबो गासैखौबो साननांगौ आरोना बेबायदि डाइरेक्ट बेबायदि डिसिसन लानो नाङा आं हौवा गोदान लानानै देखायगोन जागोन संसार बिनिफ्राय बांसिन अनलायगोन बेफोरबायदि डिसिसनखौ लानाङा माखासे जौ लोंनाय माने बेफोरबायदि प्रब्लेमाव आं बुंनो सानो माने गारनानै डाइरेक्ट हौवा गोदान नागिरनाय बेफोरबायदि डिसिसनखौ लानाङा आरोना थांनानै थानो थाखाय बेफोरबायदि मोजां डिसिसन खस्थ'आथ' बयबो मोनखायो थाखा फैसा रां रुफा खामायनायाव आरो संसार जानायाव गावनि नांगौखौ सुफुंनायावबो खस्थ'आ गोबां मोनखायो बुंनायाव सोब गोरलै बिदि खालामगोन बिदि खालाम नाथाय मावनानै नायोबा गोबां खस्थ' आरोना जों बे खस्थ'खौ सौसिनांगोन थाखा फैसा मोननो थाखाय जों बायदि गैयै मानसियालाय माथो आरोना खस्थ'खौनो नागिरदोंबा खस्थ'नि फिथाइखौनो जों नागिरदोंबा बेखौथ' मावखानांगोन बेनिखायनो बिदि सोरहाबाफोर न'खराव बेबायदि दङब्ला डाइरेक्ट गारनानै फिसाइ गोदान लानाय बेबायदि डिसिसन दाला बेफोरबायदि दासान आरो गावनि गोसोखौ माब्लाबाबो हगारसारनाङा आं दं आखाइ दं आथिं दं थांनानै थानो थाखाय आंहाबो गोहो दं नैबेबायदि साननांगौ आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि न'खरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिन्जावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं
आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि न'खर नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया जेन'बा नोंनि न'खरा नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया नङा होमबा सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों सोलाय जेन'बा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो बेनो